नैबे गोथौ ओनसोलनि हादान जे दाख्लै बावैसो होजादों बेयावदि बेरायफैदों आसलथे माबायदि फिलिंस मा बुंलांनो सानो नोङो? आङो दिनै बेयाव फैनानै एसे गोसोखौ बोरैबाथ' मोनखागोनानो जेराव गावनि मानसि गोजा नुदों बर' फिसाफोर दा बे जिथु इभेकसन खालामजानाय बेखौ जोङो जेब्ला जोबथेसालियाव दङमोन बै समावनो जोङो टिभियाव नुदोंमोन दुखुथ' मोनखादों बै समावनो दा बेखौ आं सानदों जे सानसेब्लाबो आङो बिनिफ्राय गलांबा नायहैगोन खबर लाहैगोन बेखौ आङो साननानै दङमोन थिग बेबायदिनो आं दिनै फैबाय सिगां जिथु जों हमजानायनि सिगां थांनाय बोसोरावनो जिथु गुवाहाटियाव बरबरियाव जादोंमोन बेयावबो जों थांनाय जादोंमोन जिथु जों गावनि मानसिया होखारजानायखौ निस्सय जों बयबो नायहैनांगोन जायफ्रा सुबिदा मोनदों बे बिदिनो दिनै जोङो बेयाव नुफैबाय बिथांमोननि जिथु न' बांफोराथ' गैखालानो आरो बिथांमोना प्लास्टिक खानानै दङ बिराद खस्थ'यै जिहेतु बिथांमोना सोलिदों बेखौ जों बयबो फिल खालामनो हायो दा बिनि बागै सरकारा मा राहा लामा लादों बेखौथ' जों मोनथिथ'ला नाथाय बिथांमोननियाव जों सोंनानै मोनबाय दा बिब्दि जेबो जाथ'वाखै हयथ' इयुनफ्राव जागोन खोमा बेखौनो मिजिंथिदों बिथांमोना गावनिनो सरकार दङ हिसाबै थानो मोनगोन निस्सय बेयावनो आरो सिगांनि आयेन थाखानाय हिसाबै ग्रेजिं लेन्डआनो होन फरेस्ट एरियानो होन बा मबा खासलेन्डआनो होन वाटार बडिस जायगाफ्रानो होन बययावबो जों जिथु थानो मोननायनि मोन्थाया दङ बे सैथो जों बेयाव थानो मोनगोन होननानै बिथांमोना आसा खालामदों आरो बेखौनो फोरमायदों फैबाय थानाय समाव बिथांमोननि न' बाङा दिनै गासैबो सिलिंखार जाजोबलांबायब्लाबो बिथांमोना फिसा फिसा न' लुनानै थाफिनदों आंनिफ्राय बेनो मिजिंथिदों जे बिथांमोना बे न'आवनो थानो मोनगोन आरो मोजां संसार जानायनि मोनसे परिबेसखौ मोनगोन होननानै आङो मिजिंथिदों गोबांथार मा बुंनो बिथांमोना गोबां गोसोआव दुखु दङ बुंनो सानब्लाबो बुंनो हायाखै बिथांमोननि इस्साया बेनो बेयाव जों थानो मोननायनि मोन्थायखौ मोननांगौ आरो मोनगोन होनना बिथांमोना आसा खालामनानै दङ दिनैनि दिनाव जे गोबां मानसिफ्रा माने हा दंखायोबाबो हादान दानफायदों होननानैबो डिपार्टमेन्टनिफ्राय जे बुंबाय थादों थारैनो बेबायदि जामारनांगौ ना जामारनाङा होननानै सानो दंफां दाननांगौ जिहेतु दिनैनि दिनाव अखा हानायाबो खमायलांबाय आबादा खम जालासै दिनैनि दिनाव बिनि सायाव मा बुंनो सानो? दंफां दाननायखौथ' जोङो गाव मेगनजों नुवाखै दा दाननानै दोननायफोरखौ जों नुदों सोर दानदों सोर दानाखै दाथ' जों नुवाबा बुंनो हाला दा बे सैथोयै आंनि बुंनाया बेनो जिथु जोंहा फरेस्ट लेन्डआवबो जिथु जोंहा 2006 फरेस्ट डुलार्स एक्ट होननाय मोनसे आयेन दङ 2006 बे आयेन मथे जोंहा थानो हानायनि मोनसे मोन्थाया दङ जिथु 6 सिडिउल जोङो जिथु ट्राइबेलफोर जों हाग्रा बंग्रा हाजो हाला दैखरजों थाग्रा जायगा जों हारि बेसे जोंहा जेरावबो जोङो थानो मोननायनि मोन्थाया थानाय हिसाबै आयेन बायदि बेखायनो आं बुंदों जे दंफां सोरबा दानदोंब्ला बा फरेस्ट एरियायाव दानदोंब्ला गोथौसिम जेखौ जोङो मानिनानै लानो हाया बेखौ जेन खालामनायखौ आङो खालामनाङा होननानै आं बुंगोन जेरै दा जोंथ' बेयाव दंफां बिदि जों नुवाखै सेवना थानायफोर जों नुदों हयथ' बेयावनो बिथांमोना थादों नाथाय जों दाननायखौ जिथु जों नुवाखै मेगनजों बेनिखायनो आं दा दाननायनि सोमोन्दै सोर दानदों आं बेखौ दा बुंनो हानाय नङा उननि समाव थानो सरकारा मोन्थाय होयोब्ला बाव देहा फाहामसालि लामा कारेन्टनि निस्सय नोंथाङा खालामना होनो गोसो जागोन औ आं बेखौ खावलायगोन जिहेथु जोंहा हायाथ' बारिलाङा नङा होमबा हाया मानसियासो बारायबाय थायो आरो थानो थाखाय जायगा नांगौ जोंथ' आरो हायाव थाया बहा थानो दै जिंफोराव थाया बहा थानो फरेस्ट लेन्डआवनो होन बेयाव थाया बहा थानो बा बबेबा खासलेटआनो होन बेफोराव थाया जोंनि मानसिया बहा थानो नङा होमबा बेबायदि जुदि नैयावबो जुदि मोजां जोंनि बर' रायजो राजाफ्रा गोरोबां गोरोंग्रा बे हाजो खाथियाव रायजो जायोब्ला बेयाव गोबां स्कुलनि गोनांथि जागोन हस्पिटालनि गोनांथि जागोन बेखौ जोंहा जिथु सरकार दंखायो बिथांमोनहा बे बेब'स्थाखौसो खालामनांगौ होननानै आं बुंगोन मानो होननानै बुङोब्ला जिथु थानो मोननायनि मोन्थाय दङब्ला स्कुलनिबो जानायनिबो मोन्थाय दङ बा जोंहा जितु हस्पिटाल खुलिनायनिबो मोन्थाय दङ आं दिनै सरकारखौ बेखौनो बुंगोन मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव दंसै आइ आफा बिएम इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्स बे आइ आफा बिएम इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि गोदान सोलोंसालि 10+2नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथायखौ लानो हागोन
क'क्राझार सहरनि गोजोनपुरी एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरानो जादों मेडिकेल लेबरेटरी टेक्न'ल'जि, एसिस्टेन्ट, नार्सिं, फार्स्ट एड, पेशेन्ट केयार, डायालाइसिस टेक्निशियान, OT टेक्निशियान, फिजियोथेरापि कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन। बेजों लोगोसेयैनो ICU टेक्निशियान आरो रेडियोल'जि टेक्निशियान कर्सखौ बोसोरसेनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सरकारि साख्रि मोननायनिबो सुबिदा दं। जुदि नोंथांमोना बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दंब्ला आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सनि नैबे मबाइल नम्बर 9821663110 एबा 6002559220 आव थोंजों सुलाद ला।